डियार जिउ, बे आंनिफ्राय जोबथि मेसेज नोंनिसिम। बे सोमोन्दोखौ आरोबाव सामलायनो हाला आं, आरो दा नोंजों लोगो हमनोबो फैला आं। नोंनि गासै गोरोन्थिखौनो आं निमाहा होबोदों, आरोबाव निमाहा होनो हाला आं। आंखौ निमाहा हो, बे सोमोन्दोखौ सामलायलांनो हानाय नंला आं। आंनि बाहागोनि गासै मोजां मोननायखौ नोंनो होजोबनानै नायबाय आं, आरो नोंहा आंनि फारसे मोजां मोननाय गैया बेखौबो बुजिबाय आं। आं गुबुनफोर बादि नङा, जायफोरा गाज्रि बाथ्रा खोथा बुंनानै बदनाम खालामो, आरो आं बैफोर बादिबो नङा, जाय नोंनि गोरोन्थिखौ नुनानैबोदि आं नोंखौ खनले खनले निमाहा होगोन।